आसामाव भारतआव मुंदांखा जानो आबहावाखौ गोजोन लाखिनो बिफां गायगासिनो दं नोंस्रा दानफायगासिनोसो दं होननानै जे मोनसे रेकर्ड खालामनो एग्जाम्पल होनो थाखाय दिनैनि समाव जों बिफां गायबाय थानाय समाव बे बेक्तिया माने बिफां दं बन लायनो मोननांगौ बन दानफाय मोननांगौ ओंखायनो जों बिथांखौ एनकाउन्टार होनाय जाबाय होननानै बिथांमोना एग्जाम्पल होनो थाखाय गावथारदों नामा दिनैनि समाव दा आरो डिमान्ड खालामबावदों बेखौ दानो नांगौ दानो बुथारगोन होननानै। हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायहरबाय। मोनसे जायगानिफ्राय फैदां बरमाग्रमिया ओमफ्राय निउसाव बे बुस्थुखौ नुनायनि थाखाय जोबोद दुखु नांदों आरो गरमा गरमिनो नै भिडिअ होनाय जाबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। 45 बोसोर बैसोनि सासे दंफां लायनो थांनाय बर' बेक्तिखौ बर' फरेस्ट डिपार्टमेन्टआव हाबख'नानै थानाय सुबुङा एनकाउन्टार खालामदों बिथांमोना। बिनिनो गिदिर बे घटनाजों सोमोन्दो थानाय बिनि कालप्रिट आरो बिथां रायजो राजामोना मा लुबैदों बै कालप्रिट गावथारग्रा एनकाउन्टार खालामग्रानि सायाव बिनि सोमोन्दै दिनै गुवारै सावरायगोन। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि ओनसोलावनो जोंनो सेफटि गैया गोजोन सान्थिया बेनो नामा बेखौ सावरायगोन। दा बेजोंनो सरजाबफानानै आङो मोनसे आपडेट्स नोंथांमोननो होबावगोन। जोबनाय फारसे नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय बे भिडिअखौ जे हाग्रामा महिलारि सार बिथाङा बिआर फेरेंगा सारनि सायाव मा बुंदों बेनि सायावबो आङो भिडिअ फुटेज नोंथांमोननो होनाय जागोन। जाय गोजोन सान्थिनि नोगोर महानोगोर मुंदांखा फेमास क'क्राझार जायगा बादियाव बर'खौ एनकाउन्टार होनाया दिनैनिल' बाथ्रा नंला। फरेस्ट डिपार्टमेन्टआनो जा आसाम पुलिसानो जा आरो दिनैसिमबो बिथांमोननि थाखाय थार बिजिरनाय मोनैया गोदान बाथ्रा नङा। दिनै नैबे सासे बेक्तियाबो थार बिजिरनायखौ माबादि मोनो सुबुङाथ' बुहुमाव गैलिया गावथारजाबाय बेखौ बिराद साननो गोनां बाथ्रा। जाहारबारि ओनसोलनि हेमन्त नार्जारी होननाय 45 इयार्स अल्ड बैसोनि बिथाङा न'खर दावहायाव जुजि न'खर सालायनो थाखाय बिथाङा दंफां लायदोंमोन। बेवहायनो बिथांखौ दिनै फुङाव एनकाउन्टार खालामनाय जाबाय आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआ। EM रन्जित बसुमतारी सारनि डिपार्टमेन्टआ BTCआवनो क'क्राझारावनो। साननो गोनां बाथ्रा। अब्ला जों माबेखौ सान्थि गोजोन होननानै फोरमायनो? दिनै आयेन कानुन गैला नामा? बबेबा आसाम सरकारनि पुलिस डिपार्टमेन्ट बबेबा आसाम सरकारनि फरेस्ट डिपार्टमेन्टआवनो गासिबो पावारखौ होजोब्बाय नामा? जायखौ गोसो जायो बेखौनो खाल्थां खुथां कर्ट कासारि गैला नामा? जोंनि थाखाय बिजिरनाय गैला नामा? बर'नि थाखाय जोबोद साननो गोनां बाथ्रा। इयुननि सुबुंफ्रा सुलुङाव फोरमायनाय बादिबा गथ' सानै दं उन्दै उन्दै न'खरा निखावरि हिसाबै थांना थानो थाखाय दंफां लायदों। गेलथि जादों दंफां लायनायनि थाखाय हम साजा हो खय बोसोर होयो। खिन्थु नैबे जिउ फोजोबलायनाय एनकाउन्टार होनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि हारिनि थाखाय। दिनै बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा मा बुङो बेखौबो आङो नेगोन। हयथ' जानो हागौ बिथांमोनाबो गोजोननाय मोननाय नङा दुखु फोरमायगोन बेफोरबायदि जाथायनि सायाव। दिनै बनसुआ मा बुंगोन BPFआ मा बुंगोन UPPL गभर्नमेन्टनिफ्राय मा खोथा होगोन बेखौबो जों रायजो राजाफ्रा खोनासंगोन आरो बिजिरगोन। आङो डाइरेक्ट बुंनो थाङोब्ला डाइरेक्टलि जुदि खब गले हयथ' BJP'र खाम नोंखौ नोंजोंनो दावहा होनानै गावस्रा गोजौआव जिरायनानै नायबाय थानाय मिनिबाय थानाय प्लेन पलिसि बानायग्रा डिभाइड एन्ड रुल प्लेन पलिसि बानायग्रा BJPनि खामानि बियो। ओंखायनो BTCआव BJPखौ खुनु दिन लाय होनांगौ गैया। आरो जोंनि दानि सोलिबाय थानाय BTR गभर्नमेन्टआबो बिसोरजों खारफानांगौ दरखार गैया। खारन जोंखौनो खायदा लानानै सौलायहोनानै गावस्रा गोजौआव बेंपाथि दामना मोसायोबा। दा बिथांमोनाबो फोरमायनाय बादिब्ला ओरैनो लाया दंफांखौ लाइन जायो फरेस्ट डिपार्टमेन्टआबो। ओंखायनो बिथांमोनाबो लायनो चान्स सुबिदा मोनो। लायहोआबा लायहोआ टटेलि बन्द' खालामनांगौ लायहोयोबा लायहोनांगौ।
गिल्टि जादोंबा साजा होनांगौ एनकाउन्टार खालामनो मोनामोन कर्ट कासारि दं हिसाबै लाइनखौथ' नोंथांमोना गभर्नमेन्टनि मानसि जानानै मानो जायो मानो सुबिदा होनांगौ लाइन जाबाय नालाय बिस्राबो लायबाय आरो साइकेलफोरखौ हमोनो हमनानै आरो साइकेलखौ फानफिनहरो मा जाखो बे मा जाखो गेरेन्टिया सोरनाव दं नोंसिनावबो दं गभर्नमेन्टखाय नोंसोरखौ जेबो सोमावनो हाया ना मारै फरेस्ट डिपार्टमेन्टखौ ना नोंथांमोना आसाम गभर्नमेन्टआ दिनै बिफां गायनायनि प्रग्राम दिनै सोलिदों बे प्रग्रामावहाय बिफां गायनायनि प्रग्राम सोलिनायनि गेजेरजों दिनै बिफांखौ जों गायो नोंथांमोना मानो दानफायनो मोननांगौ मानो बन लायनो मोननांगौ बिफां लाइफां दाननो मोननांगौ जोङो गायगासिनोसो दङ इनभाइरनमेन्टखौ थिग खालामनो गिनिस रेकर्ड खालामनो माबा माबि खालामनो आसामाव भारतआव मुंदांखा जानो आबहावाखौ गोजोन लाखिनो बिफां गायगासिनो दं नोंस्रा दानफायगासिनोसो दं होननानै जे मोनसे रेकर्ड खालामनो एग्जाम्पल होनो थाखाय बे दिनैनि समाव जों बिफां गायबाय थानाय समाव बे बेक्तिया माने बिफां दं बन लायनो मोननांगौ बन दानफाय मोननांगौ ओंखायनो जों बिथांखौ एनकाउन्टार होनाय जाबाय होननानै बिथांमोना एग्जाम्पल होनो थाखाय गावथारदों नामा दिनैनि समाव बुंनो थाङोब्ला बेबादिया सोलायनाय नङा सारमोन आयेन कानुन बिजिरनायजों सोलिनो रोंनांगोन दा जोंनि बर'नि आफादफोरनाव माखासे आसा थाबाय रायजो राजाफ्रा मा बिथांमोना मा बुङो मा बिजिरनायसिम सौहैहोनो हायो दा बेजों लोगोसे जे बिथांमोननि न'खर आरो जाय गावथार जाग्रा हेमन्त नार्जारी बिथांनि बिसिया बुंदों न'खर सलायनो थाखाय थांना थानायनि सुबिदा होनांगौ होननानै हय साख्रि बाख्रि बबेबा मोनसे डिपार्टमेन्टआव हय नङाबा थाखा फैसा गोबां एसे बुरजा पेकेजनि होनांगौ आरो गामिनि रायजो राजाफ्रा डिमान्ड खालामदों बे गावथारग्राखौ सिनायखायो बिथाङा साख्रि जब हल्डार नङा होनदों हाबथ'नायानो जा साख्रि हल्डारानो जा बेबायदि गावथारलाबायनाया अयनाय आरो बिथांखौ सिनायखायो सोरबा मैदेर फलाननि फिसालानो दा आरो डिमान्ड खालामबावदों बेखौ दानो नांगौ दानो बुथारगोन होननानै गामिनि रायजो राजाफ्रा रागायाव होनदों आरो बिथांखौ जेलाव हरनांगौ नङाबा फासि होनांगौ होननानै दिनै बिजिरनाया बबेसिम सौहैयो बेखौ नेनानै थाबाय नेक्स्टआव आपडेट लाबावगोन जोबोद गरम বিটিচিৰ এগৰাকী ইএমক আপুনি উচ্ছেদৰ কথা কৈছে এইটো ফেৰেংগাৰ কথাটো মই কৈছোঁ হয় তাৰমানে ফেৰেংগায়ে 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীত ফেৰেংগাই ইয়াত নাছিল বিটিচিত নাছিল আমি যেতিয়া চুক্তি কৰিছিল এই সময়ত সি বিটিচিত নাছিল সি ধেমাজিৰ মানুহ ধেমাজি জিলাৰ মানুহ সি 2008 চনতহে সি আমাৰ বিটিচিত সোমাইছে বুলি আমি জানো মুঠতে উচ্ছেদ অভিযান মানে আজিৰ দিনত প্ৰমোদ বড়োৱে যিসকলক উচ্ছেদ কৰিবৰ কাৰণে নটিচ দিয়া আছে এইটোতো কোনো যুক্তি নাই ইহঁতে সব 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰী আগৰ পৰাই আছে প্ৰমোদ বড়োৱে যাক মানে নটিচ দিছে কিন্তু আজি প্ৰমোদ বড়োৱে ফেৰেংগা কিয় নটিচ দিব পৰা নাই সিটো 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰী আগত নাছিল 2008তহে আছিল সেইকাৰণে আমি কৈছোঁ যে বিটিচি যেতিয়া আমি চৰকাৰ বনাম আমাৰ ফাৰ্ষ্ট উচ্ছেদৰ জাননীটো ফেৰেংগা তাত যাব ভিডিঅ'खौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ